बेयो फुख्रिपारा गामिनि दिवा लामा फुख्रिपारा गामिनिफ्राय लखिपुर सोहोरसिम थांनो थाखाय बे लामाखौ बानायनाय जादों आरो लखिपुरनि उनावहायनो गवालपारा फारसे थाङो गवालपारानिफ्राय बायजो मुलुगाव बिथांमोना ओंखारलांनो हायो बे दिवा लामा बे लामाखौ फाखा खालामनाय जादों बेखौ आसाम सरकारा बानायनानै होदों साखोन सिखोन गामि बे गामिया आरो बे गामिनि माने हान्था मेलाया जोबोद गाज्रिमोन आगु समाव अब्लाबो बिथांमोना माने बे गामिया माने जाहाथे मोजाङै थायो मोजाङै माने साब सिखोन जानानै थायो बेनि थाखाय नोजोर लाबाय थादों आरो बे गामियाव हाबजेननाय बे जेनाखि लामा गामि सेप्टार बेवहाय जों मोनसे साइन बर्ड नुनो थांदों बे साइन बर्डआव जों मा दं बेखौ जोङो फरायगोन आरो बे गामिखौ बोरैहाय माने मेनटेन खालामनाय बिनि सायाव बधय लिरनाय दङ आरो बे गामिनि मानसिफ्रा माबोरै रायजो जागोन मागोन बधय बेबो लिरनाय दङ आरो गामिनि मानसिफोरा माने बेहाय जुदि संसार जागासिनो दङ बे संसार जाबाय थानायफोरखौहाय माने बधय बेवहाय माने माखासे समाजनि नेमखान्थि बैफोरखौ मेनटेन खालामनानै बेवहाय बुंनाय जानो हागौ आरो बायजोनि मानसिफोर फैयोब्ला बायजोनि मानसिफ्रा मा माने सिनसियार जानांगोन एबा माने जोथोन लानांगोन एबा गावखौहाय सांग्रां जानानै लानांगोन बेबो बधय लिरनाय दङ जों बेखौ फरायलांनि बे साइन बर्डआव मा लिरनाय दङ बे लिरनाया जाहैबाय बे गामिनि माने थासारिनि सोमोन्दै लिरनाय गामिनि रायजो राजाफोरखौहाय माने खावलायदों जे बे गामिखौ साखोन सिखोन लाखिनो थाखाय मा खामानि मावनांगोन आरो माने समाजनि नेमखान्थि सिबिनायाव मदद होनो खावलायदों बयखौबो आरो दावराव-दावसि खालामोब्ला बेनि थाखाय 10,000 फाइन फोनांनाय जागोन होननानैबो लिरनाय दङ माने आरो बेजों लोगोसेनो मोनसे मोजां बाथ्राया जाहैबाय मा जे रायजोफोरखौ हासुग्रा खिग्रा न' लुनानै लानो थिननाय जादों जाहाथे माने खिनाय हासुनाया माने माबा जानला मोनला जायगायाव जाया बिनि थाखाय लोगोसेनो डास्टबिन बाहायनो बिथांमोना माने खावलायदों आरो डास्टबिन बाहायनाय जायोब्ला बै माने बै माबाफ्रा दाखोरफ्रा माने जानला मोनला जायगायाव सेरलाफोरा थानाय नङा डास्टबिनाव ज' थागोन आरो बेखौ गारहैनो खाबु जागोन बेबायदि बेवहाय बुंदों जौ जुवा थिर खेला बन्द खालामनायखौबो मदद होनो बिथांमोना खावलायदों दा बे गामियाव जौ जुवा थिर खेलाफोरखौ माने एलाउ खालामनाय जाया दा बिदि मोनसे मोजां माने आदर्श गोनां माने मोनसे बिथांखि लादों बिथांमोनहा आरो गामिखौ माबोरैहाय माने मोजां फारसे लांनो बिनि सायाव नोजोर होदों नोंथांनि मुङा मा बृहत बसुमतारी नोंथाङा बे गामिनि गावबुरा आच्छा गावबुरा नोंथाङा आच्छा बेनिफ्राय आथिखालाव सरकारि गावबुरा ना गामिनि गावबुरा गामिनि आच्छा सरकाराबोथ' गावबुरा थिसनो नङा होमबा सरकारि गावबुराबो दङ बेहायलाय दा गैथ'वा बेनिफ्राय बे गामिया बेसे गोबाव जाखो बे गामियाथ' बहुत गोबावनि आच्छा बेखौथ' आंना जेनेबा गोसोआव गैया आच्छा केमेराखौ नायोबा मानसिफ्रा नोंथांखौ नुनो मोनगोन नोंथांखौ सिनायगोन रायजो सिनायथों जे नोंथाङा बे गामिनि गावबुरा फुख्रिपारा नंसे गामिनि आच्छा आरो नोंथाङा माने बे गामिनि गावबुरा हिसाबैहाय बेसे समनिफ्राय दङ आङो बेयाव दा 6 बोसोर जाबाय गावबुरा हिसाबै 10 बोसोर जाबाय 10 बोसोर जाबाय आच्छा नोंथाङा बबे गामिनि आगोलाव ना बे गामिनिखा आङो बे गामिनिखा बेसेबां फरायदों नोंथाङालाय आङो सिगाङाव ओरैनो अबाव सबाव नस्थ' आङो माने मेट्रिकआव माबा मोन्दोंमोन कम्पाल मोननानै बे होनो मोनाखिसै आं माबायाव थांदोंमोन आर्मि माबायाव बेयाव मोनसे खारनाव मोनसे टेक जानानै बाव फैफिनबाय फरायनायाबो आद्रा थाबाय मेट्रिक जाबाय जेनेबा ओमफ्राय आर्मि साख्रि मावदोंमोन मावहैयाखै बेयाव लांनायाव एसे गन्डगल जादों फैफिनबाय आङो दा नोंथाङा आबाद मावो दां खेथियकसो आबादारि आरो खेथियक मा खेथि खालामो नोंथाङा जों माइ ओरैनो मैगं थाइगं न'खराव जानाय ओरैनोथ' जोंनाव जेबो गैखाया बे माइयानो मेजर जाहैदों आसला बे गामिनि थासारिखौ जे नोंथांमोना मोजां बानायदों नैबे जे साइन बर्ड लिरबाय नोंथांमोना साइन बर्ड लिरनानै दोनबाय दा बेबायदि थांखिखौ माब्लानिफ्राय लाजेना नोंथांमोनालाय जों बेबायदि थांखिखौ जोंना थांनाय बोसोरनिफ्राय जोंनि बे गामिखौ थारमाने माने डिसिप्लिननिफ्राय मोनसे फैदों बे साफा गामि नोंथांमोना नाम सिखांबाय बेयाव बे हिसाबै जोंखौ थारमाने
बेयाव जोंनो हरबाय नोंथांमोना एसे खालामनांसिगौ साफा होननानै जोंना सरखारनिफ्राय मानसि फैबाय दा बिथांमोना जोंनो दायथ' होफैबाय दा नोंथांमोना ओरै खालामबाय थादो आरो जों होनदों जोंनि समाजाव बेसारा जोङो मा होनो आवगायनिफ्रायनो जों एसे साफा खालामबाय थाखायो दा हिसाबै जोंनो बेयाव नाम थानाय हिसाबै जोंनो दा बर्थमान जों सरखारनिफ्राय जेबो अनुदान मोनथ'वाखै आफादत माने बोसोरनै जाबाय बेयाव जों सरखारनिफ्राय जेबो लामाखौसो बानायनानै होबाय मोजांथार लामा बानायनाया बे PWD रड बेयाव बानायना होबाय सिगांनिफ्रायनो जाखानाय लामाया गेजेराव आरो रिपेरिं बानायबावबाय आरो गामि ओनसोल सिङावबो जाखाबायानो लामाया जोंना सिन्था गैया लामानि थाखाय आच्छा दा होमबा नोंथांमोनहा माने डिसिआ जेब्ला नोंथांमोनखौ बुंहरबाय जे नोंथांमोननि गामिया साफा गामि हिसाबै नोंथांमोननि गामिया सायख'जाबाय माने साफा गामि हिसाबै सिनायथि जाबाय आरो सिलेक्ट जाबाय जे माने सरकारि भाबै मोनसे साबना हामना गामि नैबेबायदि मोनसे लिस्ट जाबाय होनना बुंहरदों आरो बेनिफ्रायनो नोंथांमोनहा मोनसे गोसोआव गुदुं गाखांसिनबाय आरो साबसिन खालामनो नाजाबाय आच्छा बेनिफ्राय जोंथ' दा नोंथांमोनहा हाबनोसै दा जों खोनाबाय थादों नोंथांमोननि गामिया एकदम साखोन सिखोनथार होननानै माने फुङावनो रायजो राजाफ्रानो ओंखारनानै लामाफोरखौ सिबो आरो माने दुगैस्रां लोबस्रां खालामनानै देलाय मालाय थायो गस्ला माने फोरखौबो जि जोमफोरखौबो गिजिफोरबाबो माने मोजां साफा खालामनानै माने गानो जोमो बिदि मोनथिदों नंगौना आच्छा बेनिफ्राय मा बिथांखि नोंथांमोना लादों जेनेबा लाइमोनफोरखौ बा गथ'फोरखौ ओरैनो बिथांखिया जोंना आयदा मथे जों माबा लादों दाना जोंनाव जेनेबा सनालि क्लाब थाहैबाय मोनसे सनालि क्लाबाव जों बेखौ गथ'फोरखौ मोनसे जोंनि मा निर्देश जानाय लोगो लोगो जोंनो मोनसे मा होनो बिफां गायनाय आयोजन खालामदों बेवहाय फुल बागान माबा गय थै गायनाय माबा आयोजन खालामदों ओमफ्राय लोगोसे आरो बिनि खाथियाव जोंहा माने महिलानि न' मोनसे दंमोन बेयाव दा गय गायनानै दं देराखै आफादत गायहांदों जों नाम जानाय लोगो लोगो बुस्थुखौ जोङो आरो लोगोसे जोङो नै बिफां लाइफांखौ गायनाय थांखि लादों एसे गायहांदोंमोन माखासे समाव थांनाय बोसोराव गायदोंमोन किसुमाना जौबाय बर्थमान जों आफादत सरकारनिफ्राय जों अनुदानथ' मोनखाया जों गामियानो एसे माबा खालामखानाय आच्छा र' बे गामिनि रांखान्थिया माबोरै सोलियो जेनेबा रांखान्थि होनना बुङोबा गामिनि बे संसार जानाय बेयाव नांनाय धोन सम्पतिफोरखौ बोरैहाय बुथुमनाय जायो जोंना धोन सम्पतिफोरा जों बिदिनो जोंना अबावबा थांनांगौब्ला जोंना मोनसे बेयाव रायजोआव मथा मथि जोंना 1 लाखसो थाखा जमा डिप'जिट दंखायो रायजोआव बिनिफ्राय जोंनाथ' नैबेनो धना समाजा दंफां साबिफां दंमोन बाव आरो बेयाव ओरैनो दंखायो आरो रायजो गायनाय बेयाव ओरैनो फैसाया जोंना रांखावरिया दंखायो आरो लोगोसे अबेबा सर्ट जायोबा जों माने 100-200 खांनानै जमा दोनबाय अबेबा थांनानै बाहायनायनि आग्लायनायखौ जों बेयाव दोनबाय थिग बिदि मिथिं दावथिङाव थांनांगौ नालाय ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा आबादजोंनो सोमोन्दो गोनां जोब ना गुबुन गुबुन खामानि मावो आबादाव माखासे थाबाय जाय गुबुन गुबुन साख्रि मावनायफोराथ' थाबायानो बिदिनो दा बिदिनो साख्रियाल दङ आबादारिया बांसिन ना साख्रियालफ्रा बांसिन दाथ' आबादारिया एसे बारा जानानै दं साख्रियाल खम जादों आच्छा आबादारिफोर माने माइ गायो आच्छा बिगासेयाव खै मनसो माइ मोनो बिगासेयाव जोंना दा बर्थमान खिन्थु बिराद सारनिबो माने हासारनि बेबहार खालामा बेयाव जों दा हासार बाहाया 9 मन ओरैनो जायो जोंना जाब जुब गायलाबायनायावनो एसे बेबहार खालामब्ला सरकारनि पद्धति खालामब्ला हासारखौ माने बाहाया बायनानै लाबोआ हासारखौ बाहाया रायजोफ्रानो बाहायखाया ना बायो किसुमाना बायो दिनै बयबो बायजोबा थारमाने आच्छा बेबायदि पद्धतिखौ बानाया ओरैनो जों जाब जुब गायनानै जों जि मोनो बेखौनो लायो ओमफ्राय सोरबा पद्धति बाहायो इउरिया सुपार माबा माबि सरकारि हासारखौ बे गामियाव मा फसंथान दङ फसंथान माने स्कुलफोर बेंकफोर गामियाव जोंना माबा थाबाय स्कुला जादों गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो जोंना हाई सेकेन्डारि जाबाय बे हाई स्कुला जेनेबा बहुत थाबाय माब्लानिफ्राय जाखो हाई सेकेन्डारिया हाई सेकेन्डारिया बोसोरथामसो जाबाय नोंदा जाहैबाय आच्छा बेनिफ्राय जोंनाव बेयाव माने SSB बेंक मोनसे दं गामियावनो आच्छा बे सोलिनानै दं दाबो बे बेंकआ 5 बोसोर 6 बोसोरसो जाहैबाय आच्छा सोलिगासिनो दं दासिमबो बेयावनो मानसिफ्रा थाखा फैसा बहनो आच्छा बेनिफ्राय गामिनि मानसिफ्रा जे माबायो हान्थियो बे बा गुबुन बायजोआव थाङो बेनि हान्थिनायनि गुबै राहाया मा बेयाव हान्थिनायनि गुबै राहाया जोंना नैबे लामाजों अट' खारो बास खारा नामा बास खारा ससेल' लामा नालाय बासआ एखमबा गुवाहाटि बासआ मानिकासाव थांनाया बारस'लाङो बेजों थाङो बारस'लाङो बिस्वनाथजों थाङो माखासे
हाइरडजों बेनिफ्राय बायजोनि मानसिफोर फैबाय थायो नायनो गामिखौ फैयो दावबायारिफोर फैयो फैनानै मा खालामफैयो बिथांमोना बिसोर ओरैनो नायनानै ओरैनो थालाबायो थालाबायनानै नायलाङो जानाय बाइक लोंनाय लाखिनानै जाया जेबो ओमफ्राय ओरैनो नायो बाइक लाखिनानै थालाबायो नायो जायगा रायलायलाङो ओरैनो नायलाबाय गावबागाव मबाइल दं नालाय माबा खेबनानै ओरैनो लाङो गामिखौ खेबनानै लाङो आदसा बेनिफ्राय गामिनि मानसिफ्रा माबायदि सहयोग खालामबोबाय थादों दावबायारिफोरनो सहयोगाथ' दंना दा बर्थमान गामिया जोंना खौसेयानो दङ माने जों जेरै सोलिदों बिदिनो खुनु दावराव दावसि गैया जोंना जेरै जोंनि नेमखान्थिफोरजों जेरै सोलियो बेबायदिनो जों सोलिगासिनो दं दा बर्थमान आदसा दे जेबो माबा गैया जों गामि सिङाव हाबनि एसे गामि सिङाव नायनि बे डास्टबिनाव जे दाखोरफोरखौ गारबाय बेखौ माब्ला दिहुननानै गारहैयो जोंना बेयाव जों गामिनिफ्रायनो जों गामियानो थाखा होनानै साब्रैसो जों माबा लाखिनानै सुइपार माने सावनांगौ आरो बेखौ लखबनानै बिसोर सावनानै अबेबा गारनानै सावनानै बिदि खालि दोनफिनो गामियानो लगायखादों आरो बिसोरनो जों माने बेथन होनानै दोनबाय आदसा बेथनखौ बेसेबां खरि होयो मासाव जों माने घर प्रति जोंनाथ' फैसा होआ माइ दारहानै माइ होयो दारहानै जोंना 80 घर दं 80 घराव दारहानै जि मोनबाय बिसोर साब्रैजों माने धारानैखौ 80 घरा न'खरसे धारानै होनांगौ धारानै माने माखौ होनाय जायो माने 10 केजियाव धारासे नङा 5 केजियाव धारासे आदसा 10 केजियाव धारानै न'खरफ्रोमबो धारानै बोसोराव खेबसे आदसा होमबा 160 धारा मोनबाय 160 माने राननानै लाबाय साथामल'सै दा बिसोरबो बर'आनो गामिनि मानसिखा आदसा बेनिफ्राय बिसोरो बे सावनाय एरिनाय खामानिखौ फुङाव खालामो ना बेलासियाव खालामो बिसोर जेथिया बे डास्टबिना बुंबाय तेथिया बिसोरो नायो अबाव बुंदों अबाव बुङाखै बुंब्ला बिसोर गावसोर नायनानै बेखौ सावनानै गालाङो आदसा बेनिफ्राय माने फुं बेलासि खोथा गैला आरो गुबुन सुबिदा नुबाय बिसोर नुबाय बेयाव बुंबाय डास्टबिना थारमाने बिसोरो माने फैनानै नायलांबाय थाखायो गिदिङो गावसोरनो आरो बिसोरनि हिनजावफोरना हौवाफोर बे हिनजावफोरा खालि जोंना सिबनायावल' ओंखारो सप्तायाव खेबसे आदसा सिबथायाव माने लामाखौ सिबनायाव ओंखारो आदसा बेनि गारग्रायाबो एसे थाखाबाय आरो दैज्लां समाव जोंनाव हाग्रा मेला जायो खाथ्रि हाग्रा थायो बेफोरखौ एवस्रांजोबो बिसोर फारसेनिफ्राय आदसा दे जोङो होमबा आरो थांनि गामि फारसे हाबलांनि बेयो जाहैबाय फुख्रिपारा गामिनि बाथौसालि बे गासैबो गोबां माने मानसिफ्रा बेयाव फैनानै फुजिफैयो बोर बिफैयो न'नि खैदां खैफोद जाब्ला बेवहाय आर'ज गाबफैयो आर'ज गाबफैनानै गावसोरनि दुखु सुखुखौ फोरमायो इसोरनि खाथियाव माने खिथाफैनानैहाय माने रैखा मोननायनि थाखाय माबा आगोर नागिरबायनानै गाबख'यो दा नैबे जाहैबाय गासै हालामा बे बाथौसालिनि बेयाव बैथिं दङ जाहैदों गारजासालि बे गारजाखौ माने जेठ मासाव बिथांमोना फुजियो जेठ मासाव माने फुजिनानैहाय बोर बियो जे आबादफ्रा जाहाथे मोजां जायो आरो गामिनि खैदां खैफोदफोरखौ जाहाथे माने इसोरा माने माबा खालामहरो नोजोर हरो आरो बै खैदां खैफोदनिफ्राय जाहाथे रैखा मोनहैयो बे साखाथियावनो दङ माने फुख्रिपारा गामि जाबाय नालाय बे फुख्रि दङ आरो बे फुख्रियाव माने बिथांमोना ना होआ बेहाय सिंगि मागुर बायदि बायदि ना माने बेवहाय दङ दा बिसोरखौ बे नाफोरखौ रायजो नाङैनो बिथांमोना बोखाङो आरो बे नाया माबोरैहाय बेवहाय माने उजियो बिनि फारसे रावहाबो दाबो माने संदाननाय जायाखै दा बे फुख्रियाबो माबोरैहाय जोनोम जायामोन बेहायबो मोनसे जारिमिन दं होननानै गावबुराया बुंनो नागिरो जे माने बे फुख्रिया आगोलाव माने ओरैनो दलहा हामोन जाहैदों बेवहाय गोबांथार ना मोनोमोन बिनि उनावहाय सरकारा बेवहाय एसे माने अनसुंथाइ हरनानैहाय बेखौ फोसाबनो होदों बे गारजासालिनि फुख्रिखौ आरो बे गारजासालिनिफ्राय माने गाबख'नाय होनानै माने बिनानै बोर बिनानैहाय गोबांसाया माने गावनि बिख'नायखौ मोन्दों होननानैबो बिथाङा बुंनो नागिरो नुनो मोन्दों सिगां फारसे माने औवा बारि गय खान्थालनि बारि आरो
माने फैलाव माने फोथार माइबारि बे माइबारि दा माइखौ हाखांजोब्बाय मोसौफ्रा नारा जाबाय थादों आरो जोंहा बे समायना नुथाय बे समायना नुथायखौ स्क्रिनाव लाबोनो थाखाय जा एभेन बसुमतारिया नाजाबाय थादों माने भिउखौ गामिनि भिउखौ लानो थाखाय दा जों नुनो मोन्दों बेवहाय माने गोबांथार साल दंफां दङ साल दंफां बे साल दंफांफोरा माने माने गोबाव बोसोरनि होनना बुंदों खिन्थु बे दंफांफ्रा बे रोखोमनि दंबाय थायो माने मेचिउर जाबाय नाथाय बिनिफ्राय देराबो दुइयाबो बे जानानै दङ थैयाखैबो बे दंफांफ्रा दा बिदि समायना नुथाय बे समायना नुथायखौहाय गामिनि मानसिफ्रा माने गावसोरबो जोथोन लानानै माने लाखिबाय थादों आरो मिथिंगायाबो जोबोद माने गोमोथाव बेनो जे मिथिंगाया बे गामिखौहाय बोरै साबधान खालामदों बिनि थाखाय माने गावसोरबो मिथिंगायानो नोजोर होदों दंफांफ्रा थि समावहाय बेहाय बिलाइ खिलियो थि समाव बारो थि समावनो आरो सिरियो दा समा जाहैबाय मागो बोथोर बे मागो बोथोराव माने बेनि दंफां बिलाइफ्रा माने एसे सोमखोरै दङ जोङो दा बे फुख्रिपारा गामियाव हाबनो नागिरदों जोङो बेहाय न'खरसे नुदों जों बे न'खरसेयाव जों हाबग्रोनि बे गामिनि मोनजेननाय न'खर बे न'खराव माबायदि माने थासारि जों बेखौ नायगोन जों नुनो मोनदों सासे आरो होख्रावगासिनो दङ मा होख्रावदों आं एसे बुजिनि आइजोफोर फैदो माबार गोख्रैनो आच्छा नोंथाङा मा खालामबाय थादों आं बे गामिखौ साफा खालामबाय थायो नालाय बेखायनो आरो जोंना दिनै थारिखबो साफा खालामनांगौ बेखायनो साफा खालामगासिनो जों आरोबाव दिनैबो थारिखखाय खालामगोनो लिंहरदों थ' दिनैनि दिनाव माने गामिनि मानसिफ्रा ज' ओंखारनानै लामाखौ फोसाबगोन औ फोसाबगोन नोंथाङा बेखौनो माने मानसिफोरखौ होदावदों लिंहरदों आच्छा नोंथाङा गामिनि मा जायो आं गामिनि हादेंग्रा माने बै गामियाव बाद बिबाद सुवा सुथिफोरखौ आं फोथारग्रा आच्छा आरो आं 12 बोसोर जाबाय बेबायदिनो रायजोफोरा आंखौल' दोनो बेखायनो आंबो दा थानांगौ बायद'था हादेंग्रा माने मानसिफोरखौ होखांनानै लाबोयो नङा नोंथां थारमाने बे सोरबा बबेबा माबा सुवा सुथियाव थाङो थैनाय गारहैयो बेफोरखौ आं फोथारग्रा सान्थि खालामग्रा माने पुरहित बायदि औ बे फोथार दौरि आच्छा बेखौनो जोंनि गोथारिबो होनो खायसे मानसिया आरो दौरिबो होनो नोंथांनि मुङा आंनि नामा लक्ष्मन गयारि नोंथाङा दौरि खामानिखौल' मावो ना गुबुन हाबाबो मावो नोंथां आरो बेफोरखौबो जों फोसाबो ओरैनो जिरायनानै थाया न'नि मा खामानि न'आव हाल मावो खेथि खालामो न'आव सोर दं जोंहाथ' बोराय बुरि दङ फिसाफोर दङ फिसाफोर लेखा फरायो हाल मावो खदाल जावो आबाद खालामो साबेसे गथ'फ्रा आंना साबा फिसाला नङा फिसाज्लाया सासेल' आच्छा साब्रै फिसाजो फिसालाया हाबा जाबाय जायाखै फिसाज्लायानो उन्दै फिसाजोआ सानै जाबाय आच्छा आरो सानै दंबावो नोंथां आच्छा गासै साबा नोंथांनि मुङा मा लक्ष्मन गयारि थारमाने नोंथाङा 12 बोसोर जाबाय बे हादिंग्रा माने गोथारि दौरि खालामनाया ओमफ्राय नोंथाङालाय मानोथो होख्रावबाय थाखो सिरि मोनथों आं बे गामिखौ साफा लाखिनो लुबैयो आरो आं गेसाव गोफोन दोननो लुबैया खाथियाव परिस्कार थानांगौ जों बहुत बोसोरनिफ्रायनो जाबाय बे परिस्कार थानाया दे गोजोन्थों जों न'खरसेयाव हाबगासिनो दङ बे न'खरानो जाहैबाय गवालपारा सोहोरनिफ्राय फैनानै लखिपुर जानानै फैनाय जेनाखि दिवा लामा बे दिवा लामाजों फैयोब्ला बे बाथौ थानसालिखौ मोनजेनो बिनि उनावनो नैबे न'खरसेखौ मोनग्रोयो जों बे न'खरसेयाव जोङो हाबनि बे न'खरसेनि थासारि जोङो बुजिनानै लागोन जों नुनो मोनदों बे न'आ लुबाय थादों इनकमप्लिट न' माने दा थिं होनो थाखाय माने बाथामफोर लगायबाय आरो रंबो होबाय बे थिंखौ थाबैनो होसिगोन आरो न'आबो जागोन बे न'नि बिगोमाया सोर जादों अजे नोंथांनि मुङा पुर्ण बसुमतारि नोंथाङा बे न'नि बिगोमा
आदसा बेसे गोबाव जाखो बे गामियाव थाफैनाया बहुद गोबाव बेनोखा जोंनि गामिया बेनोखा आदसा नों मा खालामदों एसे दासिम नागिरदों नोंजों रायलायगोन आं बेजों रायलायग्रोनि बिगोमाजों आदसा ओमफ्राय नोंथाङा मा मावो आं हाल खेथियाव नोंनिया मा मुं आंनिया रिता बसुमतारी रिता बसुमतारी नों बबेनिमोन आं गामिनिनो बे गामिनिखा बे गामिनिफ्राय हाबा जादों आरो बेसे गोबाव जाबाय हाबा जानायालाय जाबाय बिदिनो बाबुआनो 20-21 जाबाय ओमफ्राय नोङो मा मा खालामो संनाय खावनाय बिदिनो आरो सि दानाय ओंखारनो मोना हारसिं न'खर आदसा दे होमबालाय गोजोन्थों खालामबाय थादों थारमाने नोंथांनि खामानिखौ मोनदों जे बे न'खरा माने गोरिब थाखोनि न'ब्लाबो बेवहाय माने जोंहा फायखाना जों नुनो मोनदों बैयाव फायखाना दङ बे फायखाना माने बिथांमोना जोथोन लादों गामिखौ साब सिखोन लाखिनायनि बेलायावहाय बे फायखानानि बाहायनाय बेखौ माने बाहायनो लादों दा बेबायदि परिबेस थासारि जों नुफैनो मोनदों जोबोद मोजांथार गामिनि सिगां फारसे जेनाखि टिबा लामा जों बेयाव नुनो मोनदों माखासे आइजोफोरा माने लामाखौ सिबदों लामा सिबफुनायाव बिथांमोना नांफुदों जोङो बिथांमोन लामा सिबनाय फारसे जोङो आवगायलांनि आरो मिन्थिना लानि जे बिथांमोनहा बे लामा सिबनायनि गेजेरजों मा मोन्दांथिनाय मोनदों एबा माने बिनि फारसे साफा जे लाखिदों गामिखौहाय बे साफा लाखिनायावहाय माने गावसोरनि गोसोनि माने माखासे इसिं बाथ्राखौ जों मोनथिनो लागोन बे जाहैबाय फुख्रिपारा गामिनि आइजोफोरनि लामा सिबनाय बयबो ज' लामा सिबफुनायाव बहर जों सासे लोगो मोनदों थेला सासे नारबोगासिनो दङ आच्चा रथ' आं जोंनाव एसे सोंनि नोंथांनि मुङा चक्ररामसियारि बहा लांनो नागिरदों बे बाजार माने मा दं बेवहाय माइ दं माइ फाननो दिनै लखिपुर बाजार नामा दिनैलाय लखिपुर हाथाय आच्चा बे थेलाया नोंथांनिखा आरो माइयाबो नोंथांनिखा थारमाने न'आवनो थेला दङ ओमफ्राय माइखौ फानहैगोन हाथायाव आरो बे थेलाजों मा खामानि मावबावो मेरला माइ बोनाय माइ बोयो माइ सौनो लांनांगौ आच्चा दुब्लियाव माबा बे लायो माने नोंथाङा मालायनिबो माल रोगायो नामा हाथायाव लाङो भाराबो बोयो आच्चा नोंथाङा ओमफ्राय गुबै आबादारि नामा बिगा बेसे हा दं 10 बिगा हा दं न'आवनो खेथि खालामो आरो दा बेखौ माइ फानहैगोन बाजाराव ओमफ्राय मा खालामो रांजों बाजार जानो थाखाय मा बाजार जागोन नोंथाङा माने 1 मासनि कारने दिनै फानना दोनखानोसै माइखौ ओमफ्राय बाजार जाबाय थानोसै आच्चा दे गोजोन मा नाम रहेस्वरि बसुमतारी नोंथाङा न'आव सोर दङ बोराय-बुरैल'सै ओमफ्राय जे लामा सिबबाय थादों बेसे गोबाव जाखो नोंथां लामा सिबनायाव बाहागो लानाया आधा घन्टा जाबाय दा आधा घन्टा लागै सिबगासिनो दं आरो गासिबो सिबजोबगोन गामि गंसेनि लामाखौ गासिबो सिबजोबो आरो माने नोंथाङाथ' माने सिङाव गेटआ जालायनानै दङ ओमफ्राय माबा लामा सिबनो फैदों थारमाने न'खरावबो सानैल' होनखाबाय नोंलाय मानोथो फैबावखो एसे रेस्ट लानांगौ बे बैसोआव फैनांगौ फैहोथारो गामिया फैयो ना नोंनो फैखादों फैनो होननानै आंबो फैयो आरो गामिनि मानसिफ्राबो फैयो आरो आच्चा दे सिबबाय थादो होमबा दे बे जाहैबाय फुख्रिपारा गामिनि मोनसे बेंक स्टेट बेंक अफ इन्डिया कास्टमार सार्भिस पइन्ट बेयो माने बे गामिनि मानसिफ्रा थाखा फैसा खामायोब्ला बेखौबो जमा दोनफैयो आरो नांगौब्ला दिहुनना लांफिनो आरो बेयो कास्टमार सार्भिस पइन्ट होनना बुंनाय जादों बेवहाय बेंकनि मावफारिया माने बथे थाफैया जोङो बे न'नि बिगोमानिफ्राय जों बुजिना लागोन जे बे बेंकआव मा खामानि मावनाय जायो बेवहाय टाइमनि बाथ्रा होनाय जादों नोंथांनि मुङा अमल बसुमतारी आच्चा बे बेंकआ स्टेट बेंक अफ इन्डियानि आच्चा नोंथाङा भारा होदों ना भारा नङा आंनि फिसालाया मावो फिसालाया मावो बेहाय आच्चा साबेसे एमप्लय दं बेहायलाय एमप्लया गाव हारसिंनो मावो सार्भिस पइन्ट सम फंबायखौ लाफायो आच्चा बे ओमफ्राय मानसिफ्रा फैसा दोनफैयोब्ला बेखौ लाखिबाय ओमफ्राय बहाव जमा होयो बेंकआव जमा होयो आच्चा दिहुननोबो हायो
आच्छा आच्छा गोदान एकाउन्ट खुलिनो हायो बेवहाय बबेबा हरनांगौबा ट्रेन्सफार खालामनो हायो बिनिफ्राय मा कमिसन मोनो कमिसना एसे माबा दं बिसिना बेंकनि आच्छा बेंकआ कमिसन होयो आरो बे जायफ्रानोखि बेवहाय खालामबाय थादों नोंथांनि फिसालानो आच्छा आच्छा बेसे गोबावसो बे बेंक खुलिनाया बोसोरनैयानो जाबाय बोसोरनै जाबाय बोसोरनै ओमफ्राय माबायदि खामायनायफ्रा गावनि खिनिखौ सोलिनो हायो आरो सोलिनो हायो गावनि खिनिखौ आरो कास्टमाराबो फैयो फैयो माने मोजाङैनो जादों लेनदेनफ्रा मोजां जादों दे गोजोन्थों दा बे समाव जों दंफैयो फुख्रिपारा हाई स्कुल दा हायार सेकेन्डारि स्कुल जाबाय बे हाई स्कुल एबा हायार सेकेन्डारि स्कुलनि गोरायुं जगदीश बसुमतारी बिथांजों जोङो एसे सावरायनि बिथांनि बे फरायसालिनि एचिभमेन्ट बे फरायसालिनि माखासे बिथिंनि बागै आरो बेजों लोगोसेनो जोङो सानैसो फोरोंगिरिखौ जों लोगो हमनि नोंथाङा बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जगदीश बसुमतारी नोंथाङा मा समनिफ्राय बे फरायसालियाव जइन जाखो आरो दासिम बे फरायसालिनि एचिभमेन्ट एबा माखासे बिथिं बिनि सोमोन्दै नोंथाङा बुंफोरदो एसे गोबावब्लाबो गोदान बोसोरनि हामलायनाय आरो दमासिनि बरायनाय थाबाय आङो नैबे इन्दिरा गोजौ फरायसालियाव एसिस्टेन्ट टिचार हिसाबै 1991 आव हाबदों ओमफ्राय हेड हिसाबै 2011 आव हाबदों आच्छा बे आरो माबा लानानै आरोखि जिहेतु बिएड दंमोन नालाय जोंनि आदाया माने दहाय होनखानाय बिएड बे एसेनि बिथिङाव जिहेतु बे मिक्स मिडियाम जाहैबाय बर' मिडियामबो दङ असमिया मिडियामबो दङ ओंखायनो जिहेतु जोंना 1973 इस्टाब्लिश जादों बे बिथिंनिफ्राय जों नायोब्ला जोङो एसेमेन्टखौ ओरैबायदि बुंजायो जे जों जेरै आसा खालामनाय बायदि जाहैयाखै अब्लाबो जों गेजेर होनजायो एभारेज होनजायो दा बिदिनो गथ'फोरा ओंखारदों सम बेस्टआव अबा बेस्टआव मोजां जायो अबा बेस्टआव जोंहा बिदिनो साख्रिफोरबो मोननानै दं बिदिसिम दं आरोखि आच्छा बेनिफ्राय साबैसे दं फरायसाफोरा एनरलमेन्टआ बेसेबां दा एबारनियाव 2019 जाहैबाय नालाय गोदानाथ' एसे लेट जागोन नालाय 19आव जोंना 172 दंमोन आरोखि देग्लाय मेट्रिक होनो गोनां फरायसाफ्रा बेसेबां जोङो एबार 35 दं बर' मिडियामाव 17 आरो असमिया मिडियामाव 18 दं आरोखि आच्छा 17 18 35 जायो आरो हायार सेकेन्डारि थिसनबाय होनना बुंनाय जादों जों हायार सेकेन्डारि थिसनदों थांनाय 2010 मायथाइनिफ्राय जों थिसनदों आच्छा 2010निफ्राय बेनि माबाया इनटेक जोंनाय माबाया एनरलमेन्टआ बेसेबां एनरलमेन्टआ सिगां समाव एसे मोजांमोन ओमफ्राय दाबो दं आरो मोनसे दा बर'बो दङ आरो असमियाबो दङ दा बिदिनो 25-26 जन बिदिफोर ओंखारो आरोखि साबैसे टिचार दङ दा बेयाव जोंना 6 जन दं माबायाव आरोखि मा होननानै बुङो माबायाव साबजेक्ट टिचाराव माने माबायाव हायार सेकेन्डारियाव बेनिफ्राय जोंनि हाइ स्कुल सेक्सनाव 9 जन मा दं रेगुलार टिचार दं ओमफ्राय कन्ट्रेक्चुयेल जोंना 7 दं आरोखि हायार सेकेन्डारिया आर्ट्सआव गोजाजोब आर्ट्सआव गोजा आच्छा दे गोजोननाय होदों नोंथांनो आरो नोंथाङा नोंथां फोरोंगिरि नोंथांनि मुङा अमल चन्द्र बसुमतारी मा फोरोङो नोंथाङा ससियेल साइन्स फोरोङो ना मा खैथानिफ्राय खुलियो स्कुला जोंना 9टानिफ्राय मर्निं एसेम्बलिया जायो 9टानिफ्राय 9:15सिम मर्निं एसेम्बलि जायो बेनिफ्राय 9:15निफ्राय जोंना क्लास बेयो जाहैबाय हेडमास्टारनि अफिस थारमाने नोंथाङा गोरायुं प्रिन्सिपाल हारसिं जाबाय नालाय प्रिन्सिपाल जासिगोन जों बिदिनो इनचार्ज प्रिन्सिपाल होननानै बुङो आरोखि आच्छा नैबे जाहैबाय थारमाने पान्सिं मेसिन बाय'मेट्रिकजों दानिया एटेन्डेन्स लायो माब्लानिफ्राय बसायखो बेखौ जों 2019निफ्राय प्रथमनिफ्रायनो जों 2019निफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय सोलिदों माने बे आसाम गभर्नमेन्टआ अर्डार होनाय समनिफ्राय दा बिनि आगोलावनो आसाम अर्डार होनाय समनिफ्राय बिसेसकि जों गवालपारा डिस्ट्रिक्टआव प्रथमाव जों माबाखौ पान्सिं मेसिनखौ बसायग्रोमोन आच्छा बे जाहैबाय नोंथांनि मावख'नि खामानि मावग्रा कम्पिउटार आच्छा बेहाय आगु समनि रेकर्ड सेर बेहाय दंमोन ना आच्छा आनादर नाथ आच्छा सुभाष चन्द्र सेन मजुमदार आमजाद हुसैन कामाख्या प्रसाद नाथ आमजाद हुसैन सभाराम बसुमतारी जगदीश बसुमतारी आरो माने
दासिम सासिनि गोरायुं मोनना दं बे फरायसालियाव आচ্ছা नैबे मा बियो नैबे इमारजेन्सि बेखौ दोननाय जादों आरो न' इमारजेन्सि हेल्पलाइन नाम्बार पुलिस फायार एम्बुलेन्स इलेक्ट्रिसिटि आर्थक्वेक नेशनेल डिसास्टार मेनेजमेन्ट गवालपारा डिस्ट्रिक्ट डिसास्टार एन्टि करापसन टीम चाइल्डलाइन जोबोर मोजां आচ্ছা ओमफ्राय बेवहाय फट'फोर दङ बे जाहैबाय राजीव गान्धी आरो बिमा दङ इन्दिरा गान्धी बे जाहैबाय बिष्णु प्रसाद राभा जवाहरलाल नेहरू राधा सर्वपल्ली राधाकृष्ण बेनिफ्राय बै जाहैबाय मौलाना आब्दुल कालाम आजाद आচ্ছা बे जाबाय भुपेन हाजरिका आচ্ছা बैथिं दङ नामा बै जाहैबाय आम्बेडकार डक्टर आम्बेडकार आगुनि गुड माने गिबिसिन हेडमास्टार थारमाने आनादर नाथ आচ্ছা आচ্ছা आमदाद हुसैन आচ্ছা दे थिग दं आচ্ছা बे नोंथांनि चेम्बार जाहैबाय आচ্ছা दे थिग बे कम्पिउटार लेब ना कम्पिउटार खुलिनाय जाहैबाय कम्पिउटार लेब थारमाने माबा फार्निचारफोरा मानिफ्राय आरएमएसनिफ्राय हरनांगौमोन खिन्थु हरथ'नाय जायाखै बेखायनो जोंनि बेन्चखौनो होनाय जादों कम्पिउटार लेब आচ্ছা कम्पिउटार फेकाल्टि दंखायो दंखायो कम्पिउटार लेब आচ্ছা बे जाहैबाय साइन्स फ्रि टेक्सट बुकनि बेबस्था थारमाने गोदान बोसोरनि थाखाय दोननाय बिजाबफोर जाहैबाय दाखालिसो लाबोदों लाबोबाय आচ্ছা राननाय जाथ'वाखै आरो माखासे रानगासिनो दं जायफोर एडमिसन लादों आচ্ছা एडमिसन जाबानो हरदों एडमिसन आচ্ছা हरो आरोखि थेवब्लाबो बेखौ जोबाखै आरो न' माखासेखौ जोबाखै माखासे जों लाइन खालामनानै दोननाय क्लास 9 आरो 10 निनो जायनो एडमिसन लादों बेनो होदों गोदान माखासेनिबो हरनाय जादों आरोखि आচ্ছা थ' जुदिबो जों बे माबा माने लेखा फैजोब्बाय गासिबो फैजोब्बायानो गासिबो फैजोब्बाय आसामिस मिडियामनि मोनसे फैयाखै आচ্ছা माबाया क्लास 9 नि एमआइएल फैयाखै दा गोबां माने समावहाय गोबाङा माने अजद होबाय थायो जे माने बिजाबफ्रा समाव सफैया माने बेवहाय नोंथांनि स्कुलाव सफैबाय थादों एबार एसे मोजां मोनदों जोङो थांनाय बोसोर बायदि खेलिमेलि जादोंमोन एबार एसे सिगांनो इनिसियेटिभ लानाय मोनदों आरो एबारावहाय माने बिदि आंखाल जायाखै जि समाव सफैनांगौ बे समाव सफैदों मथामथि 3 थारिख आচ্ছা आচ্ছা माने क्लासा माब्लानिफ्राय सुरिगोन जोंनाथ' एकाडेमिक केलेन्डारनिफ्राय सेकेन्ड मार्चनिफ्रायनो जायोमोन जानुवारिनिफ्रायनो दा एडमिसनफोर नालाय स्टुडेन्टफोर लानानै जों क्लास लायो आरोखि हरगासिनो दङ टिचारफोरा फैगासिनो दं दा बे समाव जों दंफैयो फुख्रिपारा गामिनि सनालि क्लाबनि मावख'आव बेवहाय सनालि क्लाबनि दैदेनगिरिमोन दङ नोंथांनि मुङा मा आंनि मुङा कंकराज बसुमतारी नोंथाङा मा बिबानाव दङ आं बे गामिनि सनालि क्लाबनि प्रेसिडेन्ट आफादगिरि नोंथांनि मुङा आंनि मुङा पुर्ण गयारि औ आं दा गामिनि क्लाबनि मेम्बार हिसाबै दङ बे क्लाबनि मेम्बार नोंथांनि मा मुं सोमदोन बसुमतारी नोंथाङा मा मावो आं बे सनालि क्लाबनि सेक्रेटारि दङ आरो आচ্ছা नोंथाङा सुजित बसुमतारी मा मावो बे क्लाबनिनो फुख्रिपारा क्लाबनिनो मेम्बाराव दङ नोंथाङा बे क्लाबाव आচ্ছা मा नाम बुंदोंमोनलाय कंकराज बसुमतारी नोंथाङा आफादगिरि आচ্ছা बे सनालि क्लाबनि हाबा हुखाया मा हाबा हुखाया बेयो जाहाथे दा जोंनिया क्लिन एन्ड ग्लिन भिलेज जाबाय दा बेयाव जोंनि बेबादिनो रायजो राजानि दा एफा एनै खामानि मावनायफोराव जों दा क्लाबनिफ्राय जों एसे सहाय होयो आरो सेंग्रा सिख्ला गामि साफा खालामनायाव एसे जों सहाय होलायो आচ্ছা बेनिफ्राय सहाय खालामनो थांनायावहाय नोंथांमोननो गोबां रां रुफानि गोनांथि जायो बेफोरखौलाय बहाथो मोनो बे रां रुफानि गोनांथिया दा रां रुफानि गोनांथि बेयो जों बादिनो नांगौ जायोब्ला जों रायजो राजानिफ्रायनो जों एसे एनै बियो दा जोंहा रायजो राजाफोरनाव एसे एनै फैसा थायो बिसोरनिफ्रायनो एसे एनै नांगौखिनिखौ जों बिनानै जों बे खामानि मावनायाव बाहायनानै सोलियो सरकारनिफ्राय अनुदानफोर मोननाय जायाखै सरकारनिफ्रायथ' जेबो गैथ'वा दा गैथ'वा आरो लाइमोनफोरखौहाय बे क्लाबनि गेजेरजों माने थुलुंगाखाङारि माने माबाफोर सहाय खालामो नामा नोंथांमोना बे लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मा खामानि मावो जोङो दा गेलेनायाव दा गथ' गथायफोराथ' दा बे ओरैनो थानायफोरखौ जों बेबादिनो खेला गेलेनाय बा आरो हारिमु बादायलायनायफोरावबो जों एसे बिथोन होयो आरो बिदिनो गामिनि
गामिनि बेबायदिनो सेंग्रा सिख्लाफोरखौबो जों लिंथुमनानै जयै सावरायलायनानै बादिनो मा मावलांनांगौ मा सोलोंथाइ लानाय बेफोरखौ जों एसे बुंनानै होयो। बे सनालि क्लाबाव साबेसे मेम्बार दं दासान्दि बादिनो 20 जनसो दङ। 20 दङ माने एक्टिभ वर्कार आरो एक्टिभफोरा। आच्छा आरो गुबुन माखासेफोरा बादिनो खायसेफोरा न'खरावबो जेबो गैया नालाय एसे बाहेरायाव खामानि मावनो थाङो। नोंथांमोननिया बे क्लाबा बल गेलेयो? औ बल गेलेयो। गुबुनावबो गेलेहैयो? गुबुनावबो गेलेहैयो। फुटबल गेलेयो बादिनो भलिबल गेलेयो। आरिमु बादायलायनाय क्रिकेटबो गेलेयो। एसे खम क्रिकेटआ। आच्छा तार इनडोरखौलाय जेनेबा केराम गेलेनाय? केरामबो गेलेयो। इनडोर गेलेयो। आरो बिजाब फरायनाय एबा सोलोंथाइनि बेलायाव मा रल दं नोंथांनि क्लाबा? सोलोंथायाव एसे दङ दंनाया ओमफ्राय सोलोंथाइनि थाखाय जों एसे जयै सावरायलायनानै बोरै माबानांगौ बेफोरखौ एसे बुंथिलायनानै। कचिंफोर होयो नामा? कचिंथ' होआ। कचिं माने जोंना जों दा बिबान मोननाया बेयो जों बोसोरसेल'सो जादों। बेनिखायनो दा गोदान बडि दानाया जोंनिया बोसोरसेल'सो जादों। आगोलाव होदोंमोन नामा कचिंफोर? आगोलावथ' गैथ'वामोन सार। आच्छा गैथ'वामोन। आच्छा दे नोंथांमोननि आरो फैगौ समनि मा बिथांखि दङ? जोंनिया फैगौ समनिया जेखुन बेबादि साब सिखोन लाखिनायाव जों एसे हेफाजाब होलायगोन आरो हारिमु बादायलायनाय जोंनि बर' हारिनि बेफोरखौ जेसेबां हायोखौ नाजालांगोन। खेला दुलाफोराव आरो गथ' गथायफोरखौ जों फोरोंनायनि बिथिंथिं एसे लांनो सानगोन। दे जों दा बे समाव दंफैयो सभाराम बसुमतारीनि न'आव। सभाराम बसुमतारीया बे गामिनि सासे रोंखा राखा सुबुं। बिथाङा बे गामिनि गोजौ फरायसालि फुख्रिपारा फरायसालिनि गाहाय माने मोनसे फोरोंगिरिनि बिबानाव दंमोन। गाहाय फोरोंगिरि माने फोरोंगिरि बिबानाव दङमोन। दा आजिरा मोनबाय बिथाङा बोसोरसे जाबाय आजिरा मोननाया। बिथांनि माने बिहोमाया गोबांथार बुंनांगोन। बे गामिनि साखोन सिखोन लाखिनाय लोगोसेनो बे गामिनि जौगाखांनाय बिथिङाव बिथाङा जोबोद माने बिफाव लाबोबाय थादों। आरो बुंनो गोनाङा बेबो जे बिथाङा बर' राव थुनलाइनिबो सासे मैखोम माने मावथि। बिथाङा बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि नेहाथारिमोन आरो आथिखालाव बर' राव जथुमनि बायदिसिना खामानि बिथाङा नांथाबगासिनो दङ। बर' राव जथुमा मिशन 2020 जेनाखि हाबाफारि बानजायदों बेवहाय बिथाङा सासे माने मावथि हिसाबै गावखौहाय फोनांजाबफानानै दङ। माने बायजो हादरावबो बिथाङा दावबायदों आरो बायजो हादरनि बिथिंफोरखौ बिथाङा मोनदांनानै लाहैदों आरो लोगोसेनो गामियाव फैनानैहाय गामिनि मानसिफोरजों सावरायदों जे बायजो हादरनि परिबेस नायबा थासारि बेयो माबायदि आरो बे गामिया माबोरै साखोन सिखोन लाखिनांगोन बेनि सायाव बिथाङा गोबाङैनो माने बिफाव लाबाय थादों। दा जों बिथांनि न'आव दङ। जों बिथांजों जोङो एसे सावरायगोन। बिथांनि न'आव मा दं जों बेखौबो नायगोन। नोंथाङा माने आगु समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्राखौ बुंफोरना लाग्रोयोबा मोजां जागोन। साबायखर थाबाय इंकुल टेलिभिजनसिम जे आङो दा जे न'आव दङ बे सिगां बहायनो दंखायोमोन। दा स्टुडेन्ट लाइफखौ बुंनो थाङोबा जोंनि बे फुख्रिपारा एमभि स्कुलावनो एलिमेन्टारि सेक्सना जाहैदों। बेनिफ्राय सेकेन्डारि सेक्सना आं जेरावहाय साख्रि मावनानै मोनसे समाव एसिस्टेन्ट आरो मोनसे समाव इनचार्ज हेडमास्टार जानानै मावबाय थानानै दंमोन। दा रिटायार जाहैबाय। बे जाबाय इन्दिरा हाइ स्कुल फुख्रिपारा। ओमफ्राय दा रिटायारनि उनाव बेनो जे आं बिभिन्न अर्गानाइजेसनाव सिगां दंब्लाबो आरो दाबो जे नांथाबनानै दङ। दा बेनो आरो बेनिफ्राय स्टुडेन्ट लाइफआव आंहा दङमोन जे आबसुजोंबो लिंक दंमोन। आं मोनसे समाव गवालपारा जिल्ला बर' सात्र सन्थाननिबो माबामोन आफादगिरिमोन आरो गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरि जादों, नेहाथारिबो जादों, भाइस प्रेसिडेन्टबो जादों, सेक्रेटारिबो जादों, एसिस्टेन्ट सेक्रेटारिबो जादों। दा उनहालागै आं बे मिरु आफादनिबो बर' थुनलाइ आफादनि सेक्रेटारि मोनसे समाव जादोंमोन। दा सोलोंथाइनि बिथिङाव बुंनो थाङोबा
दहायनो बुंबाय आं जे एमपि स्कुलनिफ्राय पास जानानै हाइ स्कुलाव थांबाय बेनिफ्राय गवालपारा कलेजाव फरायहैदों गवालपारा कलेजनिफ्राय डिग्रि लादों आरो नोंथाङा मा आयदाखौ फोरोङोमोन फरायसालियाव फ्राय इंराजिखौनो फोरोङो इंराजिखौ फोरोङो इंराजि आरो मोनसे समाव जा मास्टारनि अभाब नालाय मालाबा एमएल मालाबा ससियेल बायदियाव फोरोंनो गोनां जाहैदों आरो आচ্ছা बे गामियाथ' नोंथांनि गामि फुख्रिपारा गामियाथ' माने साखोन सिखोन गामि हिसाबै मिथिसार जाबाय एबा सरकारजोंबो गनायथि होजाबाय जे बे गामिखौ बे साखोन सिखोन गामि खालामनाय बेलायावहाय गामिनि रल एबा माने माबायदि एरेन्जमेन्ट खालामनायनि गोनांथि जायो आरो बेजों लोगोसे बेखौ बुंफादो जे बे गामिनि अभाब अभिजगफ्रा मा मा आচ্ছা गामिखौ साखोन सिखोन लाखिनाय बेलायाव आं जिखुनु अर्गानाइजेसनाव थानाय समावनो फरायसा आफादानो जा थुनलाइ आफादानो जा आरो जिखिनि ससियेल बाथौआव दङमोन आं सिगां दङ आब्रुमोन आरो दा जाबाय बाथौ महासभा जे मोनफ्रोमबो अर्गानाइजेसनाव थानाय समाव आं मोनसे बुस्थुखौ नोजोर होदों जे मोनसे डिसिप्लिन आरो टाइमजों थांफानांगौ आरो बे माबाया परिबेसफोरा मोनसे साफा जानांगौ आरो बेनिखायनो जों सिगांनिफ्रायनो गामिखौ जत्न लाबोदोंब्लाबो उनाव सिगां हासाराखै उनहालागै बेखौ माबादों साखोन सिखोन लाखिनायखौ जोङो जत्न लानानै एसे आगबारिनो हादों आरो आगबारिनो हानानै थांनाय 2019नि जोङो 4 फेब्रुवारि बे 4 फेब्रुवारियाव जों क्लिन एन्ड ग्रिन भिलेजनियाव जोंहा इनलिस्टेड जाहैदों आरो दा एदिनानो जोंनाव आसामनिफ्राय फैनानै माइ गभ आसाम आरो बिनिफ्राय फैनानै सरकारिफ्रा माबादों बिसोर एनाउन्समेन्ट होदों बेनिफ्राय जों बुंबाय जे सिगांनिफ्रायनो दङ आरो दाबो बे रोखोमनि दङ आरो जों उनावहालागै साब सिखोनखौ लाखिबाय थागोन ओमफ्राय अभिजगनिफ्राय माबानिफ्राय जोंना अभाबनिफ्राय जुदि जों बुंनो थाङोबा जे दाबो जोंना पिएइचनिखौ जों माबानो हायाखै देहा जोथोन माबानि दै लोंग्रा दै जगायनायनि बाथ्रा दै लोंग्रा जगायनायनि ओमफ्राय ओरै माबा दङ साब सेन्टारा दङ ओमफ्राय भेटेनारिखौ जागोन होननानै मोनसे समाव माबादोंमोन जाबायानोमोन ओमफ्राय दासिम जानानै फैयाखै बेनिफ्राय जोंनि माया जाहैबाय समस्तिया एलएसिया जाहैबाय जलेस्वर दा जलेस्वर पाब्लिक प्रतिनिधिनिफ्राय जों जिखिनि सुबिदा मोननांगौ बे सुबिदाखौ मोनथ'नो हायाखै आरो एमएलए गावनि एमएलए गैया नालाय बांसिनानो 80% मुस्लिम जलेस्वराव बाखि 20%सो हिन्दु दा बेवहाय जों सरकारनिफ्राय बारा माबा मोनाखै आरो बेयोथ' राभा हासङाव गोग्लैयो बे गामिया दा राभा हासंनिफ्राय माबायदि अनसुंथाइफोर मोनदों राभा हासंनिफ्राय मोनाखैनो बुंजायो कयेकटा फिसा फिसौल' सोरबा मालाबा मा होनो बियो साइकेल मोनो मालाबा थेला मोनो बेल' आरो गुबुन बिदि गैया ओमफ्राय जोंनाव स्कुलावनो मोनसे समाव इएमआ बर्तमान एक्जिस्टिं इएमआ आवगायबो एनाउन्स होदोंमोन जे मोनसे बिल्डिं जागोन क्लासरुम होननाय बेबो जायाखिसै दासिमबो जायाखिसै जवाहरबारनि टार्मावनो जानांगौमोन बे गोदान टार्मावबो जायाखिसै आच्छा बे गामियाव न'खर बेसे दङ 80 न'खर दं 80 न'खर ओमफ्राय सुबुं सानखोआ बेसेबां सुबुं सानखोआ दानि एसे बारा थाहैगोन जोंनि बै रेकर्ड मथे सरकारि रेकर्ड मथे माने 203 हौवा 203 माने 203 साया जाहैबाय हौवा आरो हिनजावफोरा 248 साख्रि मावनायनि बिबां साख्रि मावनाया जोंना बांसिन दा रिटायार्डआव सफैबाय आच्छा 20 जनसो दं आरो बेसिकेसन 20 सासेया माने साख्रि मावो आरो गुबुन माखासेया जाहैबाय गासिबो आबादजों सोमोन्दो गोनां फरायसाफोरा बेदिनो मा सोरबा जेनेबा गवालपारा कलेजाव थाबाय सोरबा दुधनैयाव थांबाय सोरबा क'क्राझाराव दा बांसिन थांसै आरो दुधनै आरो आच्छा बे गामिनि माखासे थासारि बाथ्रा जोङो रायलायबाय गावबुराजों आरो गावजों गावनि गेजेराव माने गोबां गोरोबलायनाय बा अनलायनाय जों बेखौ नोजोर गोग्लैदों दा बेफोर बिथिङाव गामियावनो माने जेनेबा बास बिसारबो जायोबा बेफोर माने बेफोरावहाय रल प्ले खालामनाया गावबुरानिफ्राय जायो बेखौ बुंखाबाय गावबुरा बुंदों बेनिफ्राय जेनेबा नांलाय खमलाय जानायनि बेलायावहाय बिसार खुंनाय जायो दा कास्टमारि ल' बेखौहाय माबायदि मोजां खालामनाय जादों बे गामियाव जोंना माबा मोनसे दङ अर्गानाइजेसन बार'दल होननाय बे बार'दला जों गवालपारायाव मोनसे गवालपारा डिस्ट्रिक्ट बर' बार'दल होननाय दङ आरो जोंनिया जाहैबाय लखिपुर फुलबारि एलेखा बर' बार'दल लखिपुर फुलबारि एलेखा बर' बार'दला मोनसे पान्डुलिपि दङ बे पान्डुलिपियाव समाजखौ मोजाङै दैदेननो थाखाय माखासे निति दं आरो आसार दं
आरो सोरबा जुदि माबा अपराध खालामोबा बे अपराधखौ जों मारै माबा खालामनांगौ बिसार खालामनांगौ बिनिबो माबा दं बादखान्थि दं। थारमाने नोंथांमोनहा माने पुलिसनि आश्रय लानाय जाया आरो बांसिनानो समाजारियाव खालामनाय जायो कास्टमारिजों थाङो आरो पुलिसजोंब्लाथ' बिभिन्न दिगदार्स जायोना माने कर्टफ्राव हान्थिनाया खम जाहैबाय। आच्छा नोंथांनि गोजोननायजों आरो जों नोंथांनि माखासे न'नि बिथिंखौ जों नायनो लुबैदों नोंथांनि खिथानो फारि फारि बबे मा न' बबेखौ मा बाहायनाय जायो। बै जाहैबाय सिजौ थानाया जों बेखौ बाथौ माबा दुमनाय जाहैबाय बाथौ थान ओमफ्राय बे सिजौ ओमफ्राय जोंनिया जाहैबाय बा राजा आरो बेबो बाथौनिया बाथौ बिमायानो जाहैबाय जों बे जाहैबाय माबा आलि होनो बेखौ ओमफ्राय आरो बै माइनाव आच्छा मायानो जे बेखौ नोंथाङानो फुजियो माने दौरिफोर लाबोयो नामा ना नोंथाङा दौरि सासे बोसोराव लाबोयो आरो बोसोर खेबसे फुजा होनाय जायो सानफ्रामबो आरो सानफ्रामबो दं गावनो फुजिबाय सानफ्रामबो बे जाबाय बाख्रि माइ दोनग्रा बाख्रि माइल' दोनो ना गुबुन बेसादबो दोनो माइल' दोनो बै ससेया गारि दोनग्रा ओमफ्राय नैबे बे गोदो आफा थानाय समाव माबायोमोन जोंहा मा होनो कीर्तन गायोमोन। आच्छा आच्छा बे बेनिखायनो लाखिनाय जाहैदों आच्छा बेनिफ्राय बै न'आ बे खोलानि न' थाहैबाय खोलानि न' आलासि थालासिजों माने सौरा न' आच्छा अमरलता आच्छा बेखौ मा खालामो बे आथिं आखाइ बायनायाव फुयो आथिं बायोबा अमरलता थारमाने हासार मुं फ्रेक्सार जायोबा लेंग्राबाबो जायो लेंग्राब्ला जानाय नङा बे बायनायनिसो आच्छा बे थारमाने न'आवनो ट्रिटमेन्ट खालामनाय जायो अजा खालामो ना नोंथांनो खालामो आं खालामो गामियाव हाबजेननाय समाव जोङो लोगो मोन्दोंमोन लक्ष्मन गयारि बिथांखौ लोगो मोन्दोंमोन गामियाव हाबजेननाय समावहाय बिथाङा गामिनि मानसिफोरखौहाय होख्राव माने फोजादोंमोन जे फैदो गामिनि लामाखौ सिबनांसिगौ ओरै नङामोनब्ला जों लोगो मोन्दोंमोन आरो बिथाङा बे समाव बुंनाय जाखादोंमोन जे बिथाङा सासे माबा पुरहित माने दौरि आरो बिथाङा बिदिनो मानसिफोरनि बिपद आफदाव सुवा सुथियाव माने फोथारनायनि खामानिखौ मावो माने साखोन सिखोन लाखिनायाव बेफोरबो मोनसे बिसासनि बाथ्रा आरो बिथाङा दिनै दा जों बे समावहाय माने खैफोद आफोद जायोब्ला बे मानसिफोरखौहाय माबोरैहाय माने मोजाङाव लाबोनांगौ बिनि थाखाय माने एसे गावनि सोलोजों माबोरैहाय माने सोलो बाहायनाय जायो जों बेखौहाय एसे मोनथिना लानो लुबैदों आरो बिथाङा दा जोंनो बोन्दों सानानै दिन्थिगोन बोन्दोंखौ सानानै मानसिफोरनो मोनसे मेन्टेल माने साइक'लजिकेल मोनसे इफेक्ट होनानै बोरै माने फाहामनाय जायो बा गोसोआव बोलो होनानै लोमजानायनिफ्राय सागा होनाय जायो बेखौ जोङो बिथांनिफ्राय जोङो नायगोन आरो बिथाङा माने गावनि बाथ्राजोंनो एसे बुंग्रोगोन नोंथाङा जे गामिनि माने फोथारग्रा जाहैबाय माने पुरहित एबा माने दौरि दा आसारिबो होनो दा बे हिसाबैहाय माने बे बोन्दोंखौ सानानै गाननायावहाय माने जिनिखि मन्त्रफोर आवरायनाय जायो दा बेफोरजों नोंमारगौनो बेमारा हामारोना बिसासैनो आदिमुल जायो बिसास खालामब्लानो हामो मानसिया बिसास खालामाब्ला हामा आरो जेराव मन्दिर नुयो बेयावबो मोदाया थायो मन्दिर जेखौ नों बिसास खालामगोन आं जे खालामनानै हरगोन नों बिसास खालामब्ला बियो हामो आरो बिसास खालामाब्ला हामा फोथायनायनि सायाव सोनार जाहैबाय आच्छा होमबा डाक्टारखानाफ्राबालाय बोरै जाखो डाक्टारखानाफोराथ' बिसोरो बे सरखारनि ना बेखायनो बे सरखार ट्रेनिं होबाय ट्रेनिं होनानै बेमार आजार जाब्ला लांबाय जोंना बेहाय डाक्टारा गोजान ओंखायनो लोमजाब्ला सोरबा खुदिया लोमजाब्ला गाबनाय जायोब्ला अबेबा बोन्दों होयो अबेबा बेसर सारनानै होयो थारमाने गोसोनि बोलो लाबोनो थाखाय माने डाक्टारनाव सहैजासिमाव बेखिनिखौ माने गोसोनि बोलो होना होबाय बे डाक्टारनाव जाहाथे थांनो हानाय जायो आच्छा दे नोंथाङा होमबा बोन्दों सानायखौ जोंनो दिन्थिग्रोदो बोन्दों सानायखौ दिन्थिब्ला नायनो हानोसै दे लक्ष्मन गयारि बिथाङा बोन्दों सानायाव मुखुब जादों माने बे बोन्दोंखौ बोरै सायो जोंनो दिन्थिगोन आरो एसे रायसंनानै होगोन जे माने गोसोनि बोलो होनानै लोमजानाय मानसिखौ गोसोनि बोलो होनानै सागा होनो बोरै लानाय जायो बेखौ एसे रायसंगोन बिथाङा बुंनाय जादों गाननाय बा माने खासिनि गाननाया माने गोसोनि बोलो
बेयावनो जायो आरो हामनाय हामैया जाहैबाय फोथायनायनि सायाव माने बिसास थायोब्ला बेजोंबो हामो गोसो होब्लानो बिसासनि बाथ्रा फैबाय आरो बेजोंनो हामनाय जायो दे नोंथाङा होनबा सानानै होदो खालि दाहाय ब्रह्म विष्णु महेश्वर खोनासं नोंसोर बबेयाव दङ खोनासं हनै उमुगा लोमजादोंनो हनै उमुगनि फिसाजोआ लोमजादोंनो बेयो मानसि बायदि जाथारनो नांगोन दहाय खोनासं नोंसोरो दुर्गा मोदाय पार्बती सरस्वती लोक्षि नोंसोरो गासिबो खालि खालि आथारथा खालि ससान खालि माया खालि नोंसोरो गासिबो अरायबो बे गथ'खौ मोजां खालामथारनांगोन सरस्वतीनि सरै मानसिया मानसि बायदि जाथारनो नांगोन हनै लोमजादों गथ'आ गयरामनि फिसाया बेखौ मोजां खालामथारनांगोन सरस्वतीनि सर नोंसोरो गासिबो देब देबता नोंसोरो बबेयाव दङ दैमा दैसायाव दंना बबेयाव दङ नोंसोरो बे गयरामनि फिसा गथ'आ गाबनाय खुनाय जादों हनै बागदाव जादों बेखौ मोजां खालामथारनांगोन दहाय नोंसोरो गासिबो देब देबता नोंसोरो जुदि खालामाब्ला महादेबनि खर' जानांगोन तेत्रिस कौटि मोदाया गोदो दहाय जाबाय बेनिफ्राय लाबोनानै बेखौ ओरै खालामबावगोन बेखौ दोनगोन बेनिफ्राय ओरै दोननानै ओरै खुलुमगोन ओरै बेनिफ्राय फा बेखौ ओरै दोनलायनोसै हे आइ बिमा नोंसोरो बे गथ'खौ माबाफोर नोजोर गोलैदोंब्ला माबाफोर बारहुंखाफोर बेमार आजार सफैदोंब्ला बे गथ'नि जिउखौ मोजाङै मोजां खालामफिनदो नोंसोरनो जों बोसोरे फुजा होयो आरो गासिबो जों होयो बिनि थाखाय नों अननानै बे गथ'खौ मोजां जिउ दान होफिनदो आरो बिनि भुलफोरखौ नोंसोर बावगारलांदो दहय बिमा होननानै ओरै खालामनानै होननानै खुलुमनानै गानहोनोसै लावद्राय दे दिरुङा बेखायनो ओरै खाबाय आरो आरो बेयाव दंमोन ना नोंनि खोमायाव आरो बिथिंबो जाबाय गोसोनि बोलो थाबा हामबाय गोजोन्थों बड'लेण्ड खौरां टेलिभिजन टिमखौ जोबोरैनो बरायनो लादों सभाराम बसुमतारी बिथांनि मिसेस आरो माने बाय बाहागिफोर दङ माने मा जाहोनो नागिरदों जों एसे नायग्रोनि बेयाव दङ माबे माइब्रा माइरं गोसोम आच्छा उपेन्द्रफा माने बै जे गुबुन रायजोआव हादराव थांनानै माइ गोसोम लाबोदोंमोन होनदों जे बेनिफ्राय बियो दा बेखौ जायोब्ला डायबेटिस गोनांफ्रा हामो बे सुगार गोनांफ्रा हामो होननानै माइरं बेनि नङा होमबा आच्छा बेथ' बिराद गोथाव जागोन बे आथा दंना आथा दङ आच्छा बेनिफ्राय मा जाहोनो नागिरदों आरो बेयाव मा दङ आच्छा दाउ बेदर बा दुन्दियाजों जि मोजां संदों आच्छा बेनिफ्राय मेदामनिया मा मुं ललिता बसुमतारी हाबा जाफैनो बेसे गोबाव जाखो
30 बोसोरनि बारबाय 30 बोसोर बबेनिमोन क'क्राझार क'क्राझारनिमोन आच्छा दै बारनानै ओरै हाबा जाफैबाय आरो आच्छा नायनानै लायनाय ना गोसथोलायनायमोन नायनानै लायदों आच्छा नोंनियालाय मा मुं समायना बसुमतारी समायना बसुमतारी मा थाखोआव फरायो नायना क्लास 9 आव नोंनो संनो बे ओंख्रि ओंखामफोरखौ संदों मा जायो बिसोरखौ मा जायो बाजै आदा जायो आच्छा ओंखाम ओंख्रि संनो रोंगौ थारमाने रोंगौ आच्छा नोंनियालाय मा मुं बिमला बसुमतारी बबेनि नोङो पानसालिनि पानसालियावथ' माने बसुमतारी टाइटेलनि मानसि गैया राभा राभा नोंथाङा राभा मानसि ओमफ्राय बर'जों हाबा जादों बेसे गोबावनि बाथ्रा बियो 98 सनाव 98 सनाव नोंथाङा बर' मानसिजोंबो हाबा जाफैदों आरो बर'खौ रोंखायोमोन नामा आगोलावनो रोंखायो गासिबो रोंखायो राभा मानसिया बर' रायलायखायो गासिबो रायलायखायो आरो राभाफोरा रोंजोबखायो आच्छा ओमफ्राय मा सनाव हाबा जादों होनदोंमोन 98 सन 1998 मायथाइ आच्छा दे गथ'फ्रा साबेसे दं सासे हिनजावसा ना हौवासा हौवा मा खालामो एसे फरायदोंमोन दा बाहेरायाव थायो आरो बाहेरायाव थाहैबाय खामानि मावहैदों आच्छा नोंनो संदों बे ओंख्रि ओंखामफोरखौ जगाजग खालामबाय आरो जमा नोंनियालाय मा नाम मिनिसुलि गयारि मा फरायो क्लास 10 फरायगासिनो दङ बर' बिजोङाव बबे स्कुलाव इन्दिरा हाइ स्कुलाव फरायगासिनो दङ नोंबो ओंख्रि ओंखाम संनो रोंगौ बेखौ नोंनो संदों दे जों जानोसै होनबालाय दानिया दे थेंक इउ